खुलुमबाय फरायसाफोर फिन खेबसेबाव गोबाव समनि उनाव नोंसोर बयखौबो आंनि बे भिडिअ'हाय बरायनाय जाबाय। दायो नोंसोरो क्लास 10 नि जोंनि सानखान्थि आयदानि 3.1 सोंनाय बिदांनि 3 नम्बर कुइसनखौ नुनो मोनदों आरो दिनैनि भिडिअ'हाय जोङो बे 3 नम्बर कुइसनखौ सल्भ खालामगोन आरो एक्चुअलि बेयो जोबोद गोरलै। आसा खालामो भिडिअ'खौ नोंसोर बयबो जोबनायसिम नायलांबाय थागोन। अके थ' 3 नम्बर कुइसनाव जोंखौ मा बुंदों? 3 नम्बर कुइसनाव जोंखौ मोनबा कुइसन होदों। मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै, मोनबा कुइसन होनाय जादों। बे मोनबा कुइसनाव एक्चुअलि जोंहा जरासे समानथाय दङ, माने हांखोआरि समानथाय दङ। बे मोनसे माने जरासे हांखोआरि समानथाय। थामहिनबा बे मोनसे समानथाया मोनसे हांखोखौ दिन्थियो। बेबादिनो बे मोनसे समानथायाबो मोनसे हांखोखौ दिन्थियो। थामहिनबा जोंहा मोनफ्रोमबो कुइसनाव जरासे हांखो दङ आरोखि। अके बे हांखोआरि समानथाय जरानिफ्राय a1/a2 b1/b2 आरो c1/c2 दिहुननांगौ। दिहुननायनि उनाव रुजुनांगौ। रुजुनायनि उनाव जोङो मा खालामनांगौ? बे हांखोआरि समानथाय जराया खोरजानाय ना खोरजायै बेखौ जोङो दिहुननो नांगौ। अके जोबोद गोरलै एक्चुअलि। अके भिडिअ'खौ जोबनायसिम नाय, गोरलैयैनो बुजि मोनगोन। दा खोथाया जाबाय माला बे जरासे हांखोआरि समानथाया खोरजानाय जायो? अके खोरजानाय जानोब्ला जोंहा कन्डिसन एबा सर्त दङ। से नम्बराव जोंहा मा जानांगोन? a1/a2 आ समान जानो मोननाय नङा माजों? b1/b2 जों। माने नै a1/a2 आ नै b1/b2 जों मा जानो मोननाय नङा? समान जानो मोननाय नङा। अके थिग बेबायदिनो आरो मोनसे कन्डिसन दंबावो, बि नम्बर कन्डिसन। माला जागोन? माला खोरजानाय जागोन? जेब्ला a1/a2 आ b1/b2 जों समान जायो आरो c1/c2 जोंबो समान जायो। बे मोननै कन्डिसनाव जोंहा नै जरासे हांखोआरि समानथाया मा जागोन? खोरजानाय जागोन। जुदि जों बोरैबा खोरजायो। अके एक मिनिट बाङाय लेग जाग्रा जादो। अके थ' बाङाय लेग जाबाय थादों आंहा। खोरजायै जागोन माला? खोरजायै जागोन माला? जेब्ला a1/a2 आ b1/b2 जों समान, नाथाय c1/c2 जों समान नङा। अके नाथाय c1/c2 जोंनिया समान नङा। बेबायदि कन्डिसन जायोब्ला जों मा बुंगोन? हांखोआरि समानथाय जराया खोरजायै बुंगोन। थ' बेवहाय मा बुंनो हायो? जोंनियाव नायबा बुजि मोनो। a1/a2 आ b1/b2 जों समान जायाबा खोरजानाय जागोन। अके आरो a1/a2 आ b1/b2 जों समान आरो c1/c2 जोंबो समान, अब्लाबो जागोन खोरजानाय। आरो a1/a2 आ b1/b2 जों समान नाथाय c1/c2 जों समान जाया, अब्ला जागोन जोंहा मा? खोरजायै। अके बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। मानो खोरजायै जागोन? मानो खोरजानाय जागोन नाय। जेब्ला a1/a2 आ b1/b2 जोंनिया समान जाया, अब्लानिया हांखो मोननैया माने बे मोनसे हांखोआ मा जायो होनना बुंदों? नैया दानस'लायनाय जायो होनना बुंदों। सोदोबा बाहाय भुल जादों बेवहाय। बेखौ बुङो जोङो दानस'लायनाय हांखो होनना बुङो। जेब्ला दानस'लायनाय जायो अब्लानिया मा जायो? ग्रोब मोनसे मावफुंथाय थायो थारमानेखे। जेब्ला दानस'लायनाय जायो आरो ग्रोब मावफुंथाय थायो, अब्लानो जायो जोंहा खोरजानाय। अके एखे रोखोमैनो जेब्ला a1/a2 आ b1/b2 जों समान आरो c1/c2 जोंबो समान जायो, अब्ला हांखो मोननैया मा जायो होनना बुंदों? नांजाबलायनाय जायो होनना बुंदों। अके नांजाबलायनाय जायो। नांजाबलायनाय जाबा मा जायो होनना बुंदों? जोबथा गैयि गोबां मावफुंथाय थायो होनना बुंदों। अब्लाबो मा जायो? खोरजानाय जायो। अके अब्लाबो जायो जोंहा खोरजानाय। नाथाय जेब्ला a1/a2 आ b1/b2 जों समान नाथाय c1/c2 जों समान जाया, अब्लानिया मा जायो होनना बुंदों? हांखो दोंनैया बा हांखोआरि समानथाय मोननैया मा जायो होनना बुंदों? लिक जायो होनना बुंदों। लिक जाबा मा जायो? मावफुंथाय गैया जायो। मावफुंथाय गैया माने मा? खोरजायै। अके थ' आसा खालामो नोंसोर बयबो गोसोआव लाखिगोन। थ' जोङो दायो कुइसन नाम्बार 1खौ सल्भ खालामनो नाजानोसै। अके थ' कुइसन नाम्बार 1 होनना बुंनाय लोगो लोगो बारा गोरा नङा। बेखौ खोमोरना लाग्रोनि आङो। कुइसन नाम्बार 1 सल्युशन। समानथाया मा दोङो? थाइस x प्लास ट्वाइस y इकुवेल टु 5। थ' नैबे समानथाय मोनसे आरो मोनसेया दङ जोंहा मा? ट्वाइस x माइनास 3y इकुवेल टु 7। थ' नैखौ जोङो मा खालामगोन? 3x प्लास ट्वाइस y माइनास 5 इकुवेल टु 0 लिरगोन। एक मिनिट माइनास 5 इकुवेल टु 0 लिरगोन। बेखौ मा लिरगोन? ट्वाइस x माइनास 3y माइनास 7 इकुवेल टु 0 लिरगोन। मानो बिदि लिरखो? होनना बुंनाय लोगो लोगो जेरै दङ बिदिनो दङ। नै 5आल'सो मा फैबाय? समानसिननि आगसि खाथिं फैबाय। आगसि खाथिं फैनायखाय मा जाबाय? 5आ प्लासमोन माइनास जाफैबाय। अके थ' बयबो बेखौ मिथिखायो जानांगौ। बे एखे रोखोमैनो जेरै दङ बे रोखोम दोङो। नै 7खौसो
समानसिनि आगसिथिं लाबोनायखाय मा जाबाय -7 जाबाय अके थ' बयबो मिथिखायो ना आं आसा खालामबाय अके थ' बिदि आरोखि आচ্ছা बिदि मानो 5 खौ लाबोखो बिथिं बा बिदि मानो 7 खौ लाबोखो बिथिं बिनि लाबोनाय कारना जाबाय मोनसे हांखोआरि समानथायनि महरा जाबाय जोंहा माबायदि ax plus by plus c equal to 0 महरनि थ' ax आरो by ax माने मा नैबे ax नैबे by अके नैबे by अके नैबे ax नैबे जोंहा by थ' ax आरो by आ नैया समानसिननि मा जायो होनना बुंदों आगसि आखाइथिं अलरेडि दंखायो समानसिननि आगसि आखाइथिं अलरेडि दंखायो अके थ' बिदिबा नै सिया नै सिया समानसिननि मा जानांगौमोन आगसि आखाइ थानांगौमोन नाथाय नै जोंहा कुइसनाव समानसिननि आगसि आखाइयाव गैया आगदाखायाव दङ थ' बेखौ जों मा खालामनो नांदों आगसि आखाइथिं लाबोनो गोनां जादों अके नैफोरबायदि नियाव थानाय बायदि लाबोनो गोनां जादों अके थ' आसा खालामो नोंसोर खोथाखौ बुजि मोनदों आं मा बुंदों जे जिहेथु जोंहा हांखोआरि समानथाया ax plus by plus c equal to 0 महरनि थ' जों सेम बिदिनो बनायदों नैया सेम बिदिनो बनायदों अके थ' जिहेथु जोंहा समानथाया मोननै थ' बिनिखाय नैबेनि मोनसेखौ जोङो मा बुंगोन a1 b1 आरो c1 होनना बुंगोन नैनिखौ बुंगोन जोङो मा a2 b2 आरो मा बुंगोन c2 होननानै बुंगोन अके अके थ' नैबे समानथायखौ नोजोर होबा नोंसोर गम मोनो मा x जों थानायखौनो मा बुङो जोङो x जों थाफानायखौनो मा बुङो a होनना बुङो माने a1 होनना बुङो 3 आरो y जों थाफानायखौनो मा होनना बुङो जोङो एक मिनिट बिराद लेग जाबाय थाग्रा जादों थ' मा बुंदों आङो नै x जों थानायखौ जों मा बुंदों a बुंदों थ' नैया a1 आ जाबाय जोंहा 3 आरो नै y जों थानाया जोंहा मा b थ' नैबे जोंहा b1 आ जागोन जोंहा मा +2 जिहेथु जोंहा 2 आबो प्लास आरो c1 आ जोंहा मा हारसिं दङ नैबे जागोन जोंहा c1 अके माने -5 अके थ' माइनास सिनखौबो जों लाफानांगोन थ' बेवहाय मा जागोन नैबे जोंहा a2 जागोन 2 b2 आ जागोन जोंहा -3 आखौ c2 आ जागोन जोंहा -7 अके नैबे y जों थाफानाय -3 आ जागोन जोंहा b2 निया b2 आखौ नैबे हारसिं थानाया मा जागोन c2 -7 अके थ' आसा खालामो बुजि मोनदो जुदि बेखिनिखौ दिहुननायखौ जुदि बुजि मोनाखैबा आगोलाव मोनसे भिडिअ बनायनाय दङ 2 नाम्बार कुइसननि थाखाय बेखौ नायबाबो बुजि मोनगोन अके थ' बोरै a1 b1 c1 a2 b2 c2 दिहुनखो बेखौ बुजिबायना आसा खालामबाय आङो बोरैबा कमप्लिकेटेड जादों हा बुजायनाया एसे जुदि बुजायनो गोब्राब जादोंबा बुजि मोननो गोब्राब जादों प्लिज अननानै कमेन्ट खालामना होबानो जाबाय दानिया मा खालामनांगौ सिम्पल देयारफर a1 by a2 a1 by a2 a1 आ मा 3 a2 आ जोंहा 2 3 by 2 अके बिदिनो b1 by b2 b1 आ जोंहा 2 आरो b2 आ जोंहा -3 मा जाखो 2 by -3 सरि 2 by -3 मा नुखो जों सिम्पल जुदि बुंनो थाङोब्ला a1 by a2 नि भेलुआ जोंहा मा 3 by 2 आरो b1 by b2 नि भेलुआ जोंहा 2 by -3 अके बेखौ जोङो -2 by 3 बो लिरनो हायो अके जेखि जाया नैबे प्लास नैबे माइनास भेलु नङा होमबा थ' जों मा बुंनो हायो a1 by a2 आ समान नङा माजों b1 by b2 जों थ' a1 by a2 आ जुदि समान जायाखै मा बुंनो हायो जोङो बेखौ खोरजानाय होनना बुंनो हानाय जाबाय अके देरफोर मा लिरगोन जोङो देरफोर नि लाइनखौ लिरजागोन जोङो आरोबाव देरफोर a1 by a2 is not equal to b1 by b2 बेखायनो मा होनना बुंदों बेखायनो हांखोआरि समानथाय जराया दानस'लायनाय आरो मा होनना बुंदों मोनसे ग्रोब मावफुंथाय दङ अके बेखायनो हांखोआरि समानथाय जराया खोरजानाय
अके थ' आसा खालामो नोंसोर बयबो बुजि मोनबाय बे समानथाय मोननैनिफ्राय जों मा दिहुनदों A1 B1 C1 दिहुनदों A2 B2 आरो C2 दिहुनदों बिनिफ्राय जों मा खालामदों A1 बाय A2 आरो B1 बाय B2 दिहुनदों दिहुननायावनो जों गम मोनखाबाय मा A1 बाय A2 आ B1 बाय B2 जों समान जायाखै होनना जों गम मोनबाय समान जायाखै माने मा जोङो C1 बाय C2 खौ जोङो दिहुनला अके थ' बेखायनो जों मा बुंनो हाबाय हांखोआरि समानथाय जराया जोंहा मा दानस'लायनाय होनना बुंनो हाबाय आरो दानस'लायबा मा जायो होनना बुंदों मोनसे ग्रोब मावफुंनाय थायो होनना बुंदों आरो बेखायनो हांखोआरि समानथाय जराया खोरजानाय अके आसा खालामो नोंसोर बयबो बुजि मोनबाय थ' बिदिब्ला फै जोङो कुइसन नाम्बार 2 खौबो सल्भ खालामनो नाजानोसै थ' कुइसन नाम्बार 2 खौ जों सल्भ खालामनि सल्युशन एक मिनिट 2 नम्बर सल्युशन 2 नम्बरा जोंहा समानथाया मा 2x minus 3y equal to 8 आरो मोनसेया मा दङ जोंहा 4x minus 6y equal to 9 ओके डेसिमल मा लिरनो हागोन जों बेखौ 2x minus 3y minus 8 equal to 0 आरो बे मोनसेखौ मा लिरनो हागोन जोङो 4x minus 6y minus 9 equal to 0 मानो बिदि लिरखो होनना बुंदों मानो होनबा जोंहा हांखोआरि समानथायनि गुबै महरा जोंहा माबायदि ax plus by plus c equal to 0 महरनि बेबायदि बानायनो थाखायनो जोङो नैबे समानथायनिफ्राय बेखौ बिदि बानायबाय बे समानथायनिफ्राय जों बेखौ बेबायदि बानायबाय ओके थ' दानिया मा बुंनो हायो a1 आ मा जागोन +2 b1 आ मा जागोन या -3 दङ थ' -3 आखौ c1 आ जागोन -8 बिदिनो a2 आ जोंहा मा जागोन 4 b2 आ जागोन जोंहा -6 सरि -6 एक मिनिट बाहाय लेग जाबाय थाग्रा जादों बेनो प्रब्लेम जाबाय थादों ओके b2 आ जागोन एक मिनिट बे बिराद इसु जाबाय थादों b2 आ जागोन जोंहा -6 आरो जोंहा c2 आ जागोन जोंहा -9 ओके मा दिहुननांगो therefore a1 by a2 a1 आ मा दङ जोंहा 2 a2 आ दङ जोंहा 4 इक्वल टू मा जागोन 1 by 2 बेबायदिनो जोंहा b1 by b2 b1 आ -3 आरो b2 आ -6 तो माइनास माइनास कैंसिल इक्वल टू मा जाखो 1 by 2 ओके आरो बिदिनो जोंहा c1 by c2 c1 आ जोंहा मा -8 c2 आ जोंहा -9 माइनास माइनास कैंसिल इक्वल टू 8 by 9 बेयाव मा नुनो मोनखो जोङो बियो बेजों समान नाथाय बेजों समान नङा बेनि ओंथिया मा therefore a1 by a2 is equal to b1 by b2 but not equal to c1 by c2 बिदि जाबा मा जायो होनना बुंदोंमोन हांखोआरि समानथाय जराया जोंहा मा लिक जायो आरो मोनबो मावफुंथाय थाया therefore हांखोआरि समानथाय जराया लिक आरो मोनबो बा जेबो मावफुंथाय थाया बेखायनो हांखोआरि समानथाय जराया खोरजायै ओके मा होनना बुंदों खोरजायै थ' नैफोरखिना स्टेटमेन्टखौ जिखिनाखौ लिरबाय आङो निखिनाखौ जि लिरबाय आङो बिखिनाखौ लिराबाबो जागोन डाइरेक्ट जोङो निखिनाखौ लिरबाबो एन्सारा कारेक्ट जागोन थारमाने ओके जे मा हांखोआरि समानथाय जराया खोरजायै ओके आसा खालामो बुजि मोनदों बे 2 नम्बरखौ थ' नैफोर जोंहा 3 नम्बराबो गोरलै जागोन इयाव दस्रा लाना सिफायना लाबानो जाबाय ओके थ' बिदिनो ग्रोब ग्रोब सिफायलांबाथाय बियो जाजोबगोन आसा खालामो बुजि मोनदों थेवब्लाबो जुदि माबाफोर थालांबायबा प्लिज अननानै कमेन्ट खालामना होबानो जाबाय आंहा उननि समाव बेफोरनि भिडिअ लाबोनो नाजासिगोन एसेनोसै दिनै बाय बाय गोजोन्थों